बियो र' बे फाफ्लि बोरायखौ मोनगोनसो बियो साला लैखोन सारानि फिसालाया फैथों बे फाफ्लि बोराया दलायग्रायावसो दांना होगोन आं बे फाफ्लि बोरायखौ बारा रागा जोंबाबो ओंखामसो उखैलांलायनाङोहाय आं रागा जोंनो हायाहाय बारा ना बे देलायस्रि मोनावसो थांलायलायबाय बियो देलायस्रि मोनावनो थांदों बायदि मोनबाय आंखौ र' फैथों दा फैबासो मिथिगोन बियो आंजों र' मा जादों नोंलाय बादावलायबायसो आं मानि मा रागा जानाय नोंलाय मा जादों नोंहालाय मा नांलायगौ आरो सानफ्रामबो मा जाबाय थायो नोंलाय मानि मा दावराव जाबाय थायो मा अरखांबाय थायो नोंहालाय फाग्लि रखमनो नोंजों खालि सन्देहल' मालायनि बायदि सानथारो ए दावराव जानायखौसो नुबाय नोङो लाजि गैयै बोराय अखा नायबानो न'आव थाया नोङो बै देलायस्रि मोनावनो थांबाय थायो थाहाय नों बोराय लाजि गैयै बिसिनावनो गोरजिया थाहैदो नोङो जायालै नोंजों फाफ्लि बुरै साला खालि सन्देह नोंजों रावबो देरहानो हाखाया अथम साला मोसौ फिसा ए लाजि गैयै बोराया जेननायखायल'सो हाबैबाय नोङो जेननायखाय र' हैथारनां बे बोरायखौ दासोनाय लकडाउन दिनाव बायनो हाया मानो हाया हौवाया फैसा हरनो हायाखै अखा जे हानायजों माइ लांदों जि खस्थ' जाथारबाय अमायाबो मानै गोजोदो अमायाबो मानै गोजोदो आयो जि खस्थ' मोनबाय आं आदारफोरानो होखलायलांलानो जि खस्थ' मोनबाय आं आदारखौ न'आव रावबो गैगोना गैया बे देलायस्रि देलायस्रि न'आव गैगोना गैया मा जादों बिनानाव मामोन मा जादों नोंहा खोथाया ओरैबायदिसो बिनानाव मानोमोन जिरायफै जिरायनो होना फैयाखै आं नोंसिनि न'आव मिथिबाय मासे दावलेब नोंलाय लाजि रोंथारा नोङो मालायनि हौवानिफ्राय लाबोना जाफैनो बिनानाव नों एसे सोलायदो नोंनि आखला एसेबां गोरा जाना नोंबो दावलेब बारा उल्था होननाङा नों आंखौसो उल्था होनदोंनो दावलेब लाजि गैयै मालायनिफ्राय बिबथिंना जानाया नोंबो गारदो बिबथिंना जानाय आखलखौ जालाहाय बिनानाव माब्ला दिनाव सोलायबावगोन नोंलाय माहे गसा मानैसेबो सोलायथारला नोंलाय ओइ दावलेब बारा दावलेब होनबाय थानांला नोङो ओइ दाख्लै फैसा लांनाया खावसे हरनोबा हरदोसो नोङो बिनानाव ओइ आंनि हौवाया फैबानो हरगोन आङो नोंनो फैसाखौ एसेबां सिन्था होनाङा नोङो हरगोन दे देहा बन्द' होनायखौ सुख'नोसो होफैदोंमोन नोंसानि आगैया आंनो फैसाखौ आं बेफोरखौ जेबो मिथिया नोंसिनि लेनदेनखौ आंबो हले बिउटि पार्लाराव थांनो मोनाखै फैसा हले आंनो नांगौ मिथिबाय दे जागोन बिनानाव हरथारगोन आङो नों सिन्थाखौ दाजा ओइ मादै नों मा जोंहानि आइखौ रायबाय थायो ए गथ' नोंबो आंखौ बेबायदिसो नुहरदों मैया दाख्लैसो दाउदैनिफ्राय गनाय गथ'आनो नोंबो लाजि गैयै आंनि हौवानाव बेबायदि बियै जाबाय थानाङा नोङाबा थांदो नोङो गदाय हाबैदो फैसाया आंनो दा बयनो हरनोबा हराबा मोनगोनसो देलायस्रि मा खालामदों नै खामसालि सिबनाङो फै जिराय सियारखौ गैलायलाङा जाहानाव दे जिराय मामोन मानोबो फैदोंमोन लोगो देलायस्रि नोंसा हौवाया बिराद बुस्थु जादोंनो जोंहानि हौवानियाव बुंहरदों माला हरनाय मैयासो हरदों आं मैया फैनो सोलाबदिया दिनै फैबाय आं थां बाबु इसानाव गेलेनो थांदो थां थंगासि लानानै थां गेलेनो थांसै दे मादै ओं दे थां बाबु थां गेलेहै आं दखाना बन्द' गोजा मेथाइ लाबोनो रोंदिया थां गेलेहै थां बाबु थां दा फै दे
फनावथ' मा मा होनहरनाय न' मोजाङैनो दङ न' दालाय फनाव जेबो खोन्थाराखै मोजाङैनो दंनो फैसासो दा कम्पानिया बन्द नालाय फैसाखौसो एसे सोनांगौनो थिनदों नोंखो हायोबा सोनानै हर फैसायानो थाइसेबो गैया लोगो आंनाव नोंनाव दंबा हरथ'दो आंनावबो गैया जोंहाबो दा लकडाउन नालाय बिराद खस्थ' जानानै दं फैसायानो गैया खालामनानै हरसिगोन आङो ओं दे हर दा मोनायाव फन हरब्ला खिन्थाहरबानो जाबाय जागोन दे खिन्थाहरगोन आं दानिया जोंनाव मानो फैथारला नोंलाय आंहाबो खामानियानो सोलाबा आरो उन्दैबो दङ माबो दंनो आंहाबो थांनोनो सोलाबथारा दे होमबा नों जिरायथ' आं साहा फुदुंनि नांलायला रोंला आंहाबो गोबाव जागोन उन्दै गारबोदों दानो आं थांबानो जायो आं थांसै नोंब्ला बेरायनो था ओं दे थांगोन दे ओं दे था दे मा खालायदोंहाय बोराय अ थांनाय नोंलाय बुरै सैमा आथिं साला दल'खौनो थाया कुस कुसनो साला बेरायहैदोंमोनहां ओइखाय मेंसोगारबाय गामि बेरायनानै थां बोराय साहा कापसे फुदुंना लायदो गोथावनो हौवाफोर फुदुंबा गोथाव जायोनो साया लोंसै दिनै नोंनि आखाइनिफ्राय साहा फुदुंनायखौ माबे दुनियाव नुनाय नोंलाय हौवाया हिनजावनो साहा फुदुंना होनाय साला मेलेम गैयि बुरै हाबाब बोराय साहा कापसे बिनायखौनो नों बेबायदि होनबाय नोङो सानफ्रामबो आंनि संनाय खावनाय जायो नोङो दिनै आं साहा कापसे बिनायखौनो इदि होनबाय नों लाजिगि बेराय थार खालि रायनायल' नोंना रायनायल' नोंना बे खर'आनो थिग गैया नालेंखरा गेसाव जाबाय नोंना थांहाय बोराय कापसे फुदुंनानै माथो एरगोन थां आं लिरना होगोन दा नोंनो मिथिगौ ABCDखौनो फरायनो रोङा नोङो मोजाङै नों आंखौ सिन्था आं गोदो दरजा गैयि खिरखि गैयि स्कुलाव फरायनायमोन बोराय नों मा फात्ता मोननो आंजों आं हले साहा फुदुंनायाव गैयालै थांहाय बोराय फुदुंहैथां नै गारामायाबो रानखांबाय बेरायना फैनानै थां दिनैल' खनसे थां है अलसिया बुरै जेबो गैया साला खर' रायनायल' थारहाय थांदोहाय नोंजों जेबो हाखाया जेब्लायबो नोङो सिङाव दोनखायो आंखौ थाथ' नोङो साला बेयावनो आं फुदुंना लायनि गोथाव फुदुं दे सिगिसि नोङो बोरै जेबो गैयि साला हाबाब साहा कापसे लोंहोगोनथाय लोंहोगोन लेवरासो देखायना थांबावबाय आंखौ इसां गाज्रि थारुन मोखाङा आंनि बिफानि लाना जाफैनाय इसां गाजायो र' साया माबायदि जायो दा लोंनायबासो मिथिसिगोन आं गरम मोनसेबाय गामि बेरायना साहाखौबा बेसे गोबाव लागोन फुदुंनायाबा फाफ्लि बुरै साला लाबोबाय इसां गोबाव साहा कापसे फुदुंनायानो नोंलाय लाबोआसै आं रोङालै मानो गोथाव जाखायाखै खोमा बेखायनो गावहा लोंखायाखै मालायनि सा जाग्राथ' र' लोंनायनि सायानो दैसो नोंनो रायज्लाय बोराय नोंनो थारुन मुगा साहा कापसेखौ मोजां फुदुं नङा अथम साला फाफ्लि बोराय साला मा साहा फुदुंनाय फावाराम साहा फुदुंनायखौलाय मानो लोंजायो दे र' आं लोंनायनि माबायदि जागोन गोदै नांमाराखैसो ओंखायनोथ' रायमारबायलै साला मोनफ्रोम फिसाया हेल' नोंथां मा खबर नै दङ नोंथांनालाय माबोरै खबरालाय बिदिसो नामा नोंथां एबारनिखौ सानैजों लाजोबनांगौ माबाखौ बाजैसोलाय बे जफैयाव माबाफोर खबर बाजै आं नोंसानाव फैसा एसे बिथ'नो फैबावदोंमोन जोंहा मालिकआ फैसा बिहरदोंनो हामाथ' जादोंनो बाजै खबरा आदाना हौवायाबो कर'ना भाइरास जानानै माबानो हायाखै कम्पानियाबो बन्द' जाजोब्बाय फैसाखौनो हरनो हायाखै थाइसे गारि मटर बन्द' फैनोबा फैनो हाया साइकेलजोंसो फैनो नागिरदों साइकेल दखानिफोराबो बन्द' गोजानो थाबायनासो फैसिगोन खोमा बिराद समस्या माथो बाजै औ बिराद खस्थ' जाथारदों आरो
फारसेथिं फिसालाखौ प्राइभेट स्कुलाव होनाय सरकारा प्राइभेटनि स्कुलनि फैसाखौ लानो होआबा मोजां जागौमोन लाबाथ' बिराद दिगदार जादोंमोन आंहा आरो फारसेथिं आंनि सोलिनाय बिराद खस्थ' ओरैबो जाया ओरैबो जाया जादों मा खालामबा जागोन सिन्थाबो बायदोंमोनना आङो जेबो टेनसन खालामनाङा दे बाजै आं दङ बिदिबा थाब हरनो नाजाबानो जाबाय जायाखै जागोन दे बाजै जेबो सिन्था खालामनाङा आं गाबोन रडआव थांनानै सोना हरसिगोन एकाउन्ट नाम्बारखौ हरदो आंनो आं सोना हरसिगोन माबा आंबो एकाउन्टआ एकाउन्ट गैया आंनाव नोंदानाव फन खालामनानै एकाउन्ट नाम्बारखौ बिहरदो नामा नोङो आंनाव एकाउन्टआनो गैया जागोन दे जागोन गासिबो जाजोबगोन सोर फैदों देलायस्रि नोंसो मामोन मा खोथामोन माबा नोंसोरनि आंनावसो एसे रां बुथुमनो फैबावदोंमोन आङो मानि फैसा नुबाय थायो नोंस्रालाय सानफ्रामबो फैसाल' लांनो फैबाय थायो ओरैनोथ' फैखायासै नोङो फैसानि मथलबावल' नुजाफैबाय थायो नोङो बिमा नोंनिया बांद्रायबाय बिब'खौनो इदि रायनो हागोन नामा बांद्रायनायसो नुबाय नोङो बांद्रायनायसो सना बिबाजैखाय बांद्रायनायसो नुबाय नों मानो इफोरबायदि होनो गाफ्ला नों बेबायदि गाफ्ला मोख्रा हासुदै गफ्ला फैसा बिये लाङो नोङो लाजि खर'आव मा दङ मेलेम नोंना गैया नोंनालाय नोंनिया बांद्रायबाय बिजावजालिफोरजों इदि नांलायलायनो हागोन नामा आंखौ बारा दाबुंसै नोंसोर सानैनि लेनदेनखौ आं आरो बुजिनो गैला बुजिजोब्बाय थाला आं बे न'आव दिनैनिफ्राय थाला ओंखारलांसै आं बे न'आव लालायदो नोंसोर सानैजों थाला आं बे न'आव थांसै आङो थाला आङो गाज्रि मोनोब्ला बाजै बियो जेबो बुजिया दे बाजै दे पुलिस सासेजों दा बुजायलायनांसिगोन आरो बुजायलायनायनि खामानि जासिगोन आंना बुजायलायदो दा बुजायलायनायनि खामानि जासिगोन आंनि हौवाफोर नुबाथाय हिनजावफोर बुजायनांगौ खालि बिमा मा बेयाव थुम थुमदि सोलाबायदोंलाय अबाव थांनो ओंखारदों थाला आं बे न'आव थाला आं सानफ्रामबो बे देलायस्रियानोसै न'आव थांना थाहैनोसै आं बिफानि न'आव थाला आङो हामालै बिमा मा अबाव थांलाबायनो ओंखारदोंलाय थाथ'ला आं थांसै आङो बे न'आ आरो माला बिमा र' गैला बे न'खराव सेस जेबो गैला साला बिदिबो गारनानै थांबाय आंलाय बोरै थाबावनांगौ हारसिंलाय जेबो जाला बे जिउआव गैला आंबो हिनजाव खिथिफोरजों थांनांसिगोन आंबो हेफाजाब न'आव हारसिंनो आंबो थांसै हिनजाव खिथिखौ मोनदों